दिनै जोंहा मा होनना बुङो बिसा नङा होमबा बिसा अल बड' सेने आर्टिस्ट एस'सिएशननि सेन्ट्रेल कमिटिनि बिबान गथायलायनाय हाबाफारि दिनै बे भैरबखुन्द जायगायाव जादों आरो बेहाय बिथांमोना दिनै आंखौ हांख्रायदों बेबायदि दिनै आं सौफैनानै गासै दिनै जा बिबानगिरिफोरखौ लोगो मोनदों खोब मोजां मोनसे हाबाफारि आरो जों बयबो मिथिगौ बड' सेने आर्टिस्ट एस'सिएशन आफादनि जुगिदि जोंनि बर' हारिनि माखासे सावथुनगिरिफ्रा बिथांमोना गोबां मोनसे दिनै थांखि लानानै जि मोनसे जाथिनि माखासे खामानि मावबाय थादों होनना बुंनांगोन बिथांमोना गावनि फावजों गावनि माने फाव दिन्थिनानै बेबायदिहै मोनसे बेरखांहोयो खोब महर बेरखांहोनायजों लोगोसे गावनि राव गावनि धोरोम गावनि हारिमु गोबां धरननि माखासे बेहाय ओंथि हाबना थायो आरो नंखायनो दिनै आंबो दिनै फैनानै खोब मोजां मोनदों नंखायनो दिनै बिथांमोननि जाहाथे आफादा जाहाथे उननि समफ्राव आरो मोजाङै जाहाथे आवगायलांनो हाथों बे हिसाबै दिनै जिथु आंनि साइडनिफ्राय आं दिनै बिथांमोननो मोनसे लजिस्टिक सापर्ट होनायनि बाथ्रा बुंदों नंखायनो उन समफ्राव बिथांमोनखौ जेसेबांसिम हायो आंबो सानदों माबा मोनसे एसेब्लाबो सहाय खालायलांनो हागोन नामा बे नोजोरजों दिनै आङो बिथांमोनखौ सहाय खालायगोन होननानै बुंनाय जादों आरो बेयो दिनैनि थारिखआव आङो बिथांमोनखौ लोगो हमगोन सावरायगोन मानोना दिनै नैबे बड' सेने आर्टिस्ट एस'सिएशन जोंहा बे उदालगुरियावबो डिस्ट्रिक्ट कमिटि दंना डिस्ट्रिक्ट कमिटि थानाय हिसाबै बिथांमोनजोंबो सावरायगोन जे बिथांमोना मा एजेन्डा लानानै मा हाबाफारि लानानै उननि समफ्राव माहै बिथांमोना लानानै दिनै आवगायलांनो नागिरदों मा हाबाफारि लानानै आवगायलांनो नागिरदों ओंखायनो बिथांमोनजों सावरायगोन बिथांमोननि एजेन्डाखौ मोनथिया हसियाथ' खोथा बुंनाया थिग जानाय नङा ओंखायनो बिथांमोनाबो थांखि दङ नङा होमबा उदालगुरि जिल्ला हिसाबै बा बिथांमोना दैदेनगिरि हिसाबै गावबा गाव मोनसे थांखि थायो आरो बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय गोबां धरननि माखासे सापर्ट नांगौ जायो बेबायदि हिसाबै दिनै जोंहा बिटिसि गभर्नमेन्ट दिनै सालायबाय थादों बेबायदि हिसाबै जों मा सहाय खालामनो हायो उननि समफ्राव नायगोन आरो दा बेथ' दिनै सेस्था खालामनायनि सायाव लुनो हायो होननाय बाथ्राथ' गैया मानसिया इच्छा थाबा हायो ओंखायनो दिनै बेखौ जायफोर दिनै बेनि सायाव खामानि मावदों बे खामानि मावनायनि सायावनो सोनारगोन आरो दिनै जोंनि गभर्नमेन्ट हिसाबै जोङो उननि समफ्राव मोजां मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों माबायदि बिथांमोनखौ जोङो हेफाजाब खालामनो हायो बेखौ जों नोजोर होगोन मानोना नांखागोन सिनेमा हलखौथ' नङा होमबा आरो सिनेमा हल होननाय लोगो लोगो दिनै माखासे सोरबा जायफ्रा थाखा फैसा गोनां जायफोर इन्टारेस्टेड बे बेक्तिफ्रा दिनै गोबां सिनेमा हल लुयो नङा होमबा आरो ओरैनो जाब जुब लुबाथ' जाला दानि दिनाव माने डिजिटेल सिनेमा हल नांगौ जायो मोजां मोनसे एसि रुम थानाय मोजां मोनसे फेमिलि नायजानाय मोनसे परिबेक आजिखालि बेखौ नागिरो नंखायनो गोबां बेफोर थाखा फैसानि बाथ्रा दङ नंखायनो दिनै उननि समफ्राव माबायदि सापर्ट खालामलांनो हायो जों गभर्नमेन्ट हिसाबै जों सिन्था खालामबाय थादों आरो